हाय लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव आं बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दिनै बैसागु बोथोरनि गिबि सानाव आं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। गिबियावनो आं साबायखर बावहरगोन आंनि साबस्क्राइबार बिथांमोनखौ, जाहाथे बिथांमोननि अननायावनो आं दिनै 4K साबस्क्राइबार मोननो हाबाय। जाहाथे बिथांमोना बेबायदिनो आरोबाव आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय आरो आसा खालामनानै थाबाय। दिनै आं खावलायगोन, नैबे बैसागु बोथोरनि समाव, दिनैथ' बैसागुनि गिबि सान एबा मोसौ थुखैनाय सान। दिनैनि नैबे मोसौ थुखैनाय सानावनो आं बयखौबो खावलायहरनो सानदोंदि जाहाथे नैबे बैसागु बोथोराव रावबो रावजोंबो नांज्लाया खमज्लाया, अनलायनायनि गेजेरजों बयबो बैसागु बोथोरखौ ज'यैनो गाव गावनि गामियाव रंजा बाजायै हगार हरगोनखौ आं आसा खालामबाय एबा खावलायहरनाय जाबाय। जाहाथे रावजोंबो नांलाया खमज्लाया गाव गावनि गामियाव आरामसे ज'यैनो मोसायै रंजायै बिदाय हरगोनखौ आं मिजिंथिबाय। लोगोफोर, जोंना गामियाव दिनैहाय गिबि बैसागु मोसौ थुखैनाय सानाव जोंना गिबियावनो फांसन खालामो आरो गामियाव। दा बेयावनो थांनांगौ गोनां जागोन। नोंथांमोना थाङोब्ला नुनो मोनगोन आङो भिडिअखौ रेकर्ड एबा भिडिअ खालामनो नाजागोन आरोना। नोंथांमोना नुनो मोनगोन आरो आं जेब्ला भिडिअ खालामो अब्ला नुनो मोनगोन। जाहाथे नोंथांमोननि गामिफ्रावबो बेफोरबायदि गिबि सानाव फांसनफोर बानायो नामा, अन्नानै खोन्थाहर बानायोब्ला। अब्ला नोंथांमोना दा नायलांबाय थादो आरो भिडिअखौ। आं दिनै मोनसे स्क्रिप्ट एबा खन्थाइ सिस्टेमै आं बैसागु बोथोरनि ओरैनो सर्ट लिरना लाबोदों आरोना। नोंथांमोना दा भिडिअखौ नायलांनो हागोन। आं बेखौनो फोरमायनो थाखाय आं दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो। गोदान बोसोर सैत्र दाननि जोबनायजों दाउ खौवौनि खौवौ गाबनायनि देंखोजों बैसागु बोथोरा सफैलायगौ। फ्रि फ्रि अखानि हानायजों रोदोमबाय बिफांनि दालाइ बिलाइ, जेरैबो समायसारबाय फैलाव सोमखोर मिथिंगा बिखाया। बर' गामि खोनानो मोनबाय खाम जथा सेरजा सिफुंनि गोमखांनाय। फालो फालो जिब जुनार दाउसिन दाउलाफोरनि रंजाखांनाय। बोराय बुरि गथ' गथाय सेंग्रा सिख्ला खौसे जाना ओंखारबोगौसै। जेरैबो जेरैथिंबो समायबाय समायसारबाय। थानो हाया जाबाय गोसोआ आंहाबो सोरबा अनजालिखौ गोसोखांना। देग्लायनि बैसागुआव दान्दिसे मोसाफानो रंजाफानो गोसो जाबाय। भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट बक्सआव लिरनानै खोन्थाहरदो। आरो जाय बिथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। अब्ला एसेनोसै, बाय बाय।